खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्म। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव आसाम आयेन आफादनि सा6 एमएलएनि मोनसे थान्दै हान्जाया दावबायफैदों। बाक्सा जिल्लानि मुसलपुर बरिमुग साखाथिनि न' भारायाव नारा सावनाय अरनि खामनाया गासै 35 बिगा माइ आबादा सेवहांगार। बाक्सानि सावदरपेटायाव लामानि जाब्रबथायाव सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। एमएलए रबिराम नार्जारिया बुंदों बिपिएफ दोलोआ रायजो राजानि जानानै खामानि मावनो खुंथाय गोहोआव जेरैखि जाया फैफिनगोन। बिटिआरनि डिआरएसि हानजाया क'क्राझारनि आरएनबि देहा फाहामसालिखौ नायगिदिंनानै खौरां लादों। मैदेरखौ संरैखाथि खालामनायनि सायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जुल'जि बिफाना जर'खा सावरायमेल खुंदों। चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय सिलबारि गामियाव सासे जुलि जाखांनाय आइजोआ गोमानानै दं। धेमाजिनि जनाय राजाखानानि माहारियारि राजा लामायाव हुन्डाइ गारिनि जाब्रबथायाव खमैबो 4 सुबुंफोरनि गोब्राब जोखोम। तामुलपुरनि कुसुबारि सकआव फैगौ 7 डिसेम्बराव तामुलपुर मेडिकेल कलेजनि थाखाय भूमि पूजन होगोन। गोजोन्थों दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।